गिबि गिबियाव आङो नोंथांमोननिसिम दि पिपल्स एड NGO नि जानानै मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनैनि जि जोंनि हाबाफारि बेखौ जोङो CME होनो। CME जाहैबाय मोनसे एवारनेस प्रग्राम। जोङो एवारनेस प्रग्रामखौ लादों सिलिगुरिनि मोनसे नामजादा टेलामास इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स होननाय मोनसे माल्टि स्पेशलिस्ट हस्पिटाल। बिनिनो बिगोमा बयजोंबो मिथिजानाय डक्टर मलय चक्रवर्ती, बिथाङा सासे निउर' सार्जन। दा बिथांमोनजों लोगो लानानै आरो जोंनि दि पिपल्स एड NGO जों लोगो नांनानै दिनै निउर' प्रब्लेम आरो मा होनोमोनलाय ब्रेन स्ट्रक बिनि सायाव मोनसे जोङो एवारनेस प्रग्राम लादों। आरो बे एवारनेसाव जोङो जोंनिनो क'क्राझार मेडिकेल कलेजनि डक्टर्सफोर आरो क'क्राझार सिभिल हस्पिटालनि डक्टर्सफोर आरो जोंनि लकेलिटिनि माखासे साननो हनो गोरों गोरा, जेरै क'क्राझार गभ कलेजनि प्रिन्सिपाल बा बिथांमोननि प्रफेसारफोर, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि प्रफेसारसफोर, CIT नि प्रफेसारसफोर, बिथांमोनखौ जों लेंहरनाय जादों। कारना जाहैबाय जोङो मिथिगौ जि जोंनि क'क्राझाराव बा जोंनि BTC हालामाव ब्रेन स्ट्रक जानानै बहुतनि भुक्तभुगि जानानै दङ। आरो जोंहा दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जोंनि आसामावनो दासिम जिमान माने मेडिकेल कलेज दङबाबो निउर'नि मोनसे साबजेक्टआ बहुत खम। जों मिथिनायाव गुवाहाटि मेडिकेल कलेजावल' बिनि फेसिलिटिया दङ। दा जोङो थांखिया बेनो, जोङो एसेबाबो डक्टर मलय चक्रवर्ती सारखौ जों लेंबोनानै दिनैहाय नैबे एवारनेस बा CME प्रग्रामनि थ्रुयै बयखौबो जोंनि बे जाय माने डक्टर्सफोर एसेबाबो बे निउर'नि सायाव एसे एडुकेट खालामनाय आरो जोंनि हालामनि जि सुबुंफोर रायजो राजाफोर बिथांमोनखौ जोङो बोरैहाय बे गिथाव बाथाव मोनसे बेमार जायखौ जोङो ब्रेन स्ट्रक, ब्रेन टिउमार बुङो, बेनिफ्राय जों बोरैहाय रैखा जानो हायो, बिनि थाखायनो दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोंनि दि पिपल्स एड NGO नि थांखियानो जाहैबाय बा जोंनि जन्मआनो जादों जोङो सावस्रिनि बागै खामानि मावनाय। आरो जोंनि जि सावस्रिनि खामानि मावबोदों 8 बोसोरनिफ्रायनो जोङो गुबुन गुबुन खालि निउर'नि प्रब्लेमनि सायावल' नङा, गुबुन गुबुन जेनेबा किडनि होन, बिखानि होन, TB होन, जिखुनु बेमार आरोखि जों जेसेबां हायो सुबुंफोरखौ जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ एवारनेस होनानै बोरैबा जोङो बासायनो हायो बेखौ मावबोगासिनो दं। आरो थिग बेबायदि समावनो जोङो मानगोनां डक्टर मलय चक्रवर्ती सारखौ जों लोगो मोनदों। आरो बिथांनि जि सिन्था धारा आरो जोंनि जि NGO नि भिजन बियो एलाइन जायो बा खाब जालायो। ओंखायनो जोङो दिनैहाय बहुद माने खाफाल गोनां होननानै लानांगोन। जोङो जोंनि बे मोनसे भिजन लानानै जि थांखि लानानै जों खामानि मावनो ओंखारदों, बे खामानि मावनाय थांखियाव बा लामायाव जोङो बिथांखौ लोगो मोनदों। आरो जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो बेनि थ्रुयैनो जोङो गोबां सेवा खालामनो हागोन होननानै आं सानो। सांग्रांथि हाबाफारिखौ लायो जोङो ओरैनो जोङो BTC एरियायाव बांसिन जोङो जोंनि खामानिखौ मावो। होमब्लाबो जोङो बङाइगाव, ओरैजाय बरपेटा बेफोरावबो एखमबा लानाय जायो। खिन्थु बांसिन जोङो BTC एरियायाव जोंनि सांग्रांथि जि बादा बा एवारनेस प्रग्राम बा बेसेन नाङै सावस्रि बादा बेफोरखौ जोङो खुंनाय जायो। आरो बेफोरखौ जोङो दिनैनिफ्राय 8 बोसोर बा 8 बोसोर आगोलनिफ्राय मावबोगासिनो दङ। गामि सिंफोराव थांनानै लादों नामा नोंथाङा? औ, जोङो बहुद कर'नानि थाखाय 3 बोसोरसोआ एसे गेप जादों। खिन्थु 3 बोसोरनि आगोलनिफ्राय 2017निफ्राय जोङो गामि गामि सिङाव लादों। जेरैहाय जोङो बै चिरांनि मोनसे लाइमुथि होननाय जि जायगायाव माने साइकेलबो सालायजाया, बाहाय जों मोसौ गारि लानानै मुलि थुलि लानानै माखासे डक्टरफोरखौ जों खावलायनानै जोङो बहुद बेबायदि जायगासिमबाबो जों थांनानै बेबायदि बेसेन नाङै सावस्रि बादाखौ लाबोदों। आरो गोबां माने जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो सेवा खालामबोदोंमोन। दासान्दि बहाबाफोर बेफोरबायदि प्रग्राम लादोंमोन? दासान्दि आं बुंनो बावदों, जोङो मैयासो मोनसे बेबायदिनो जोंनि क'क्राझारनि साइन्स कलेजनि अडिट'रियामाव मोनसे बेसेन नाङै बादा लानाय जादों। आरो बिनि आगोलावबो जोङो 9 मार्चआवबो मोनसे बेसेन नाङै सावस्रि बादा लाखांबाय। आरो इन फिउचार जोङो बेबायदिनो लाबाय थागोन, बेबायदि प्लेनिं दं जोंहा।
गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।